10 फेब्रुआरि बिटिसिनि गोरोबथा सान। थांनाय 2003 मायथाइनि फेब्रुआरि दाननि दिनैनि सानावनो आसाम सरकार, भारत सरकार आरो बै समनि बर'नि जांख्रिथायारि आफाद BLTनि गेजेराव जादोंमोन बिटिसिनि गोरोबथाया। दिनै बिटिसि गोरोबथा सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बर' जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोसोखांनानै बिथांमोननि गोजोन जिउमानि थाखाय क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बिथांमोननि मुंख्लं खाम्फायाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी, आसामनि मन्थ्रि प्रमिला नार्जी ब्रह्मजों लोगोसे BPF दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो बारग' BLTनि सोद्रोमाफोरा बिबारजों मान बावो। लोगोसे दिनैनि बिटिसि गोरोबथा साननि गेजेरजों बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीआ फोरमायदों दि थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव 18 बोसोर समनि गेजेराव बिटिसि हालामाव गासै बिथिङाव गोबां जौगानाय लाबोनो हादों आरो गोबां खामानि मावबावनांगौ दं होनना फोरमायनायजों लोगोसे हालामनि गासै सुबुंफोरखौ गोजोन खौसेथि थासारि लाखिनो थाखाय खावलायो। फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय BPF हान्जाया गोख्रों साखाफारा जानानै दं आरो मोन 12 मासियाव देरहानो हानानै दिसपुराव सरकार दानायाव बाहागो लाफानो हागोन होननानैबो हाग्रामा महिलारीआ फोरमायो। सुक्तिया 18 बोसोर जानानै थांबाय। 2003 सननि 10 फेब्रुआरियाव बे सुक्तिया जादोंमोन भारत सरकार, आसाम सरकार आरो BLTनि गेजेराव। आरो बे सुक्तिनि दारै बिटिसि ओनसोलाव थानाय बर'ल' नङा गासैबो जाथि जनगोष्ठियानो बहुद माने उन्नति जादों होननानै आं बुंनो हायो। जोङो बुंनो हायो बिटिसिनि सिगां मा अबस्थामोन बे ओनसोलफ्रा बयबो मिथिगौ। बिटिसि जाखांनायनि उनाव दिनै 18 बोसोराव बहुद माने परिबर्तन फैदों, सोलायनाय फैदों। लेखा फरायनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बिजनेसनिफ्राय आरम्भ खालामनानै बहुद सोलायनाय फैदों, बेखौ जों नुनो मोनो। आरोबाव बिटिसि ओनसोलाव बहुद खामानि मावबावनांगौ दङ, बेखौ जों मावलांगोन। आरो दिनैनि बे मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारियाव जायफोर दल संगठना बेवहाय फैनानै जोंखौ मदद होफैदों बिथांमोनखौ आङो गोजोननाय बावहरबाय। निस्सय जोङो जायनि बिनिमयआव गोबां सहिद जालांबाय, जिउ बावलांबाय जोहोलाव जोहोलावजोफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै लोगोसे लानानै जेसेबां माने सहिद जालांबाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। मथथे बे सुक्तिनि दारै गोबां सोलायनायखौ जों नुनो मोन्दों, गोबां परिबर्तन जाबाय आरो जाबावनांगौ दं। बेनि थाखाय गासैबो बिटिसिनि रायजो राजाफोरखौ, गासैबो जाथि जनगोष्ठिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायो जोङो बिटिसि ओनसोलाव गोजोनैनो थानो थाखाय जोंनि गेजेराव खौसेथि आरो सान्थिया दरकार दं। बिनि गेजेरजोंसो उन्नतिया फैगोन। ओंखायनो आङो बयखौबो खावलायबाय जोंनि गेजेराव खौसेयै थानांगौ आरो सान्थिखौ बजाय लाखिनांगौ। इलेक्सना एप्रिलाव बैसागुनि सिगां जानो हागौ होननानै जों खोनानो मोन्दों। जेन हक बे इलेक्सनाव BPF हान्जाया 12टा सिटआव 12टायाबो देरहाफिनजोबगोन आरो जोङो BPF हान्जायानो दिसपुराव सरकारखौ बानायनायनि माने मोजां रलखौ लाहैनो हागोन होननानै आंहा आसा दङ। माने BPF दला जेरैखि जाया सरकार बानायनायाव बाहागो लाहैफिननो मोनबावगोन होननानै आंहा बिराद बिसास दङ आरो जों हागोन। जोङो दिनैसिमबो खुनु पलिटिकेल पार्टिजों एलायन्सआव थागोन होननानै जोंनि दलाव सावरायथ'नाय जायाखै। बेखौ जों सावरायगोन नैबे एसेमब्लि सेसननि उनाव 13 थारिखनि उनाव जोङो सावरायगोन जोंनि दलाव। जोङो आसलथे सोर दलजों थानानै इलेक्सनखौ गेलेयोबा BPF हान्जाया लाब जागोन बेखौ जोङो सावरायगोन।
दासिमाव जोंहा जेबो डिसिसन गैथ'वा।